एनिथिं एमजिआ USA मेडामनिफ्राय 1,80,000 जादों। भिडिअखौ नायजोबलां नङाबा बुजिनाय नङा। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोनानै आंनि गुबुन मोनसे भिडिअजों बरायग्रोना लाहरग्रोनाय थाबाय। थौदो बिदिब्ला समखौ ओरैनो थांहोगारालासिनो मेन भिडिअनि सायाव थांदिनि। जोंना USA नि मेडामा मिनिया बर'जों कल रेकर्डआव मा रायलायदोंमोन जोंबो खोनासंनो लुगैयो नङा होमबा? थौदो बिदिब्ला जोंबो एसे खोनासंनोसै मा रायलायामोन। नोंखौनो बिदि नुलाबायनायखाय माबोरै बिदि जालाबायखो, मा भाइराल खालामजालाबायखो सानबाय थादों आरोखि आङो। माथो होनबावनो ना? औ, ओमफ्राय मानसिफ्राबो गाज्रि दङ। औ, ओमफ्राय दा बेखौनो माबायदि बिदि जाखो, मा दाख्लैनिफ्राय नुबाय थाबाय आङो फेसबुकआव इउटुबाव ओरैबायदि नुबाय थाबाय। मा होदलाबायनाय, ओमफ्राय मा बबावबा मा इदिट खालामब्रेना होजोब्बाय मिथिबाय। बे ससियेल मिडियाया ओरैबायदि गाज्रि ना, इदि मानसिखौ टर्चार खालामनानैसो होफैजोब्बाय। बिदि होदलाबायखो माखो थांनानै ओमफ्राय बेखौनो माबा नायबाय थादों आरोखि आं। ओमफ्राय बेखौनो ब्रादार MJ नाव नाम्बार बिहरदों आं मैया। नै ब्रादार MJआनो गाज्रि खालामदों बेखौ। ब्रादार MJआनो गाज्रि खालामदों बेखौ। ब्रादार MJखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ। ओमफ्राय माथो बिदि होना बे भिडिअ होबाय थादोंना, आंथ' भिडिअ नायलायबाय थायोना जों ज' नों ज'नो। होनहर, नों मानो बिदि सासे बर' बिमा बर' फिसाखौ मानो बिदि माबा होना होखो नोङो होननानै। औ, ओमफ्राय आं बेखौनो सानबाय। ओमफ्राय नङा, जेन'बा नोङो जाबाय आं जानला मोनलाजों। ओमफ्राय बिसोरो आंखौ टर्चारसो खालामदों, बिसोर गाज्रिसो। गावसिनि फायदा लबनि थाखाय, माबानि थाखाय फैसाबो बिबावदों बियो इउटुबाव। बै भाइरेलखौ दाननो थाखाय 1,80,000 दानदों, माबा बिदों बियो। मोजां मानसिखौ टर्चार खालामनायसो। ओमफ्राय जेन'बा भाइरेल खालामनायाथ' जेन'बा बे खालामबाय, ओमफ्राय जेन'बा बे भिडिअआ माबोरैथो इदि लिक जाया आब'? आं मिथिला, जेबो मिथिला बिदिखौ आं जेबो मिथिया। जेन'बा नोंनि दे एखेटा औ, नोंनि दे आं जेबो मिथिया आगै। आं बेखौसो सिन्था खालामबाय थादों, जेन'बा जेखि जादोलामोन जायो जायामोन, जेन'बा बे हौवा गोदान डाबल फैदों बुस्थुआ। औ, हौवा जेन'बा बे हौवा गोदानाबो खोनाबाय, हौवा गोदानाबो फ्रडसो। फ्रडसो, जेरै ओंखारदों फ्रड, दिनै मोनजोब्बाय बेखौ फ्रड होननानै। आच्छा। दिनैसो बियो फिसा सासेनि बिफा होननानै बुंनानै लाबाय बियो। ओमफ्राय नोंखौहाय थगायदोंमोन आरो बियो ने? थगायनानै लानानै थांदों, आंखौ मेजिक होना लानानै थांदों बियो। आयौ, गावनो लांफैखादों ना माथो क'क्राझारनिफ्राय? औ, मेजिक होनानै लांफैदों बे आंखौ। ओमफ्राय बिराद माबा गलथि जानाय बायदि मोनदों आं आब', मिथिबायना? जेन'बा जोङो न'खर जाबाय माबाय, नोंहाबो बिराद मोजां मोजां गथ' सानै दं, आं बिराद दुखु मोनफादों मिथिबायना? नोंजों बिराद रायलायनो, बेबायदि दुखु सुखु रायलायनो होननानैसो आं माबा सेस्था खालामबाय थादों आरोना मैयानिफ्रायनो। आं बिराद दुखु मोननाय फैदों आरोखि, एफा मोजां मोजां नोंनि गथ'फ्रा ओरैबायदि अन्थाव बाथाव, बि सानै फिसानि बिमाया माबायदि बिदि जाखो होननानै आं रागाबो जोंदों, दुखुबो मोनदों, ओरैबायदि बोरैबा मोनबाय थादों आरोखि आङो। नोंथ' आरो जोंनि जायगानि होनजायोना, ओंखायनो आङो दुखु मोनदों आरोखि आंजों। ओमफ्राय नों MJखौ रायहर, नों माथो MJ बिथां, नों मानो बिनि माबाखौ मानो एथ' बिदि खालामखो, नों लाइफ स्ट'रिखौ डिस्ट्रय खालामबाय नोङो होननानै। नोङो मोजांसो खालामनांगौ, नों मानो डाबल इउटुबाव बेबायदिसो होबाय थाखो नोंलाय होननानै। बेयो फुरा फ्रड जादों, फ्रड होननानै। माने बेथ' नङा, बेथ' बे होनाया बैखौहाय होआखै माथो होनायालाय। न' आंनि बेबायदि US नि थांनाय मानाय बेफोरखौ रायलायनायखौ होदोंना बियो। गाज्रि रेकर्डिं जादों बियो, गोरा रायलायनाय जादोंना आङो। बेखौथ' बे होदों, ओमफ्राय आङो बै होनो नाङामोन बेखौ। नोंनि जे बै लांदां भिडिअ दङना, बेखौथ' होआखै। नोंथांमोनाथ' कल रेकर्डखौ खोनाखांबाय नङा होमबा? बेसेबां माबोरै माने ओरबास्लेब रायलायनो गोरों। थाङै थुङै दाना माने USA निबो नंला जाहैबाय। गथ' सासे गोनांखा बिफासोनो। नोंथांमोनाथ' कल रेकर्डआव खोनाखाबाय नङा होमबा? बाराखौ मा बुंबाय थानो, नोंथांमोनानो गासैखौबो मिथिजोबखागौ। माने गंनै नावआव आथिं होयोब्ला मा जायो, नोंथांमोनहा गासैबो मिथिखागौ जानांगौ। दानिया फैदो लोगोफोर, एनिथिं MJआ भिडिअखौ दाननो थाखाय 1,80,000 नगद रां बिदों।
बे थारैनो सैथोमार ना नंखाय बेखौथ' जों बुंनो हाला। दा फैसालि मेडामजों एनिथिं एमजेजोंसो मिन्थिसिगौ माने बेयो थारैनो सैथो ना नंखाय। थ' बिदिब्ला जोङो एनिथिं एमजेआ मा बेनि सायाव रिप्लाइ होदों बेखौबो एसे खोनासंनानै लादिनि। फैसालिनिफ्राय 1,80,00,000 लाख नामा एकाउन्टाव सोनानै हरबाय आं बियो आंनो एकाउन्ट नाम्बार माला हरामोनथाय आङो। बिनि गेजेराव मोनसे दिनै स्पेसियेल रेकर्डखौ होगोन आं नोंथांमोननो। बे रेकर्डआ मा नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय आरो बुंनांगौ माखासे खोथा लास्टाव दङ। बेनि सिगां क्लेरिफिकेसनथ' मा होबाय थानो बिथांजोआ दाख्लैहाय माखासे मानि खोथा बुंदों बोरै बिदि भिडिअखौ डिलिट खालामगोन इडिटसो मासो आरो इडिट ना मा बेखौ पाब्लिकआ मिथिबाय दे आं जेबो बुंला बेखौ इडिट बा इडिटसै। दा बिनि गेजेरावनो भिडिअखौ बोरै दाननो हायो आं एकाउन्ट नाम्बार हरदों ना बै आइटिनि माखासे मानि सोरबा लिंकखौहाय क्लियार खालामग्रा बैसोरजों रायज्लायहोनो आं माबाफोर हरदोंमोन नामा बे रेकर्डखौ होनानै होबा साबसिन जागोन बाजै ना USA नि। दा जिखुनु जा मोनसे रेकर्ड दंबावोसो बेसेबां सैथो बिथांजोआ मा थोनदोंमोन। आं भिडिअखौ मेनलि दामनायनि खारनानो जाहैबाय गावखौ इडिटसो मोजां एसे बुंनानै होदो आरे मानो मालायनि माबाखौ बजाखौ रुजुननो जोंनो इसिबां टेनसनाव थाबाय थाखायो। दा बिनि थाखायनो बै बिथांजोआ मा थिनदोंमोन मा थिनजानायनि थाखाय थिनबाय थानायनि थाखाय बांसिनाव आं मा दामदों नैबे दामनाया जाहैबाय आरो बे मामोन रेकर्डआ खोनासंनानै लादो। खालामनानै आपडेट होबाय। माबा जना US आव दं होनदों। US आव दं होनदों नों बिनि माबाखौ नों खोनासंदो एसे माबायदि। ओमफ्राय नोंसोरलाय दा मुम्बाइआवसो नों दं माथो दा मुम्बाइआव दंब्रा नों मुम्बाइआव होननानै खिथानो नांला। माबाया जना थगायबाय US आव दं होननानै खिथादो नोंहाबो मालाय US आव थांबाय होननानै बिदि होननानै नोंबो खिथादो बिदि आरो मुम्बाइआव दंना मुम्बाइआव दा खिथासैब्रा जना जेनेखा बुंदों नोंबो जन बायदि सेम बुंदो माबानानै मालाय US आव थांबाय आंजों दासो रायलायदों US आवसो दंहैयो होननानै। आं बिथांजों रायलायनो मोनबाय बिथाङा आंनो आपडेट होनो थिननायखाय आं होबाय बिदि होननानै बिदि आरो ओमफ्राय आरो बिथांनि जा गथ'फोर दङ बिनि हासबेन्ड बेखौ मानो शेयार खालामनानै होदों बिस्रा मा दाय दं बिसोरखौ मानो बिदि लाजि फोनांदों सोरबा सासेयासो खालामनानै थांबाय बिसोरनि फट'खौनो मानो होदों होननानै बुंदों। गोख्रै जायनो होदों बेनो दाननानै लाजोब होननानै। थारैनो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय लोगोसे खोथाया जाहैबाय सोरबाफोर प्रुफ होनो रोंगोन दां नामाथाया एकाउन्टाव हाबबाय दा फैसाया आरो गाव भिडिअ दाननो थाखाय बेसेबां लायो सोंहरदोंमोन ना मादोंमोनलाय बै सोंहरनाय मानाय गावनि रेकर्डखौबो होनानै लादो अब्ला साबसिन जागोन। सोरबाफोर भिडिअ बानायनो होनायनि नामाव थाइसे फैसा लादों एमजे मोना बा एमजेआ होननानै बुंनो हागोन नामा बा रेकर्ड दं नामा आं सानो निस्सय गैया। मानो होनब्ला जों जेब्ला भिडिअफोर बानायो गोबां सोरनिबा प्रब्लेमनि मानि सायावबो बानायनांगौ जायो मालाबा ब्रा थिनोबा जों ओंखारबाय थाग्रा हिसाबै दा बिनि गेजेरावनो जोंनो मालाबा अननानै बै बानायनो होग्राफोरनिफ्रायथ' जों बियाबो मायाबो बिसोरबो हराबो नाङाबो लुबैनायबो गैया नाथाय मा भिडिअखौबो गावनो होनो होयो आरो गावनो दानफिननोबो होयो मा उल्था फाल्था बाथ्रा बेलाय। स' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला दिनैनि थाखाय एसेनोसै। थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल।